हेल' लोगोफोर, नोंथांमोननि गेजेराव आरो आं मोनसे गोदान भिडिअ लानानै फैबावबाय। बे भिडिअआनो जादों बर' सावथुन मुलुगनि मुंदांखा फेस्ला फावखुंगुर बिथां मेन्डेला ब्रह्मनि सुंद' बाय'ग्राफिनि सोमोन्दै। साननैसो आगोलाव जेब्ला बिथां फैला जे बरग'यारिया गावनि बिसि आरो फिसाज्लाजों सेबखांजानाय मोनसे सावगारिखौ गिबि खेबनि थाखाय जेब्ला फेसबुकआव हगारदोंमोन, अब्ला आं नोंथांमोननोबो आपडेट खालामनानै होदोंमोन। आरो बे समाव नोंथांमोना गोबाङानो आंखौ सोंहरदोंमोन दि बिथां मेन्डेला ब्रह्मनि बिसिखौबो नायनो लुबैदों होननानै। नोंथांमोनहा बिथां मेन्डेला ब्रह्मनि बिसिखौ सोर सोर नुखांखो आंनो कमेन्टनि गेजेरजों फोरमायहरदो। आरो आंनिफ्राय नोंथांमोननिसिम निमाहा बिहरनाय थाबाय, बिथां मेन्डेला ब्रह्मनि बिसिनि सावगारिखौ आं नोंथांमोननो दिन्थिनो हानाय नंला, मानोना आंबो बिथांनि बिसिखौ नुनो मोननाय जायाखै। नाथाय मोनसे गोमोथाव बाथ्रा दि बिथां मेन्डेला ब्रह्मआ 19 बोसोर बैसो जालायनाय फिसालाबो दङ। बिथांनि फिसालानि मुङानो जादों बिलिफुं ब्रह्म। बेनि अनगायैबो बिथांहा आरोबाव साबैसे फिसाफोर दङ बेनि सोमोन्दै मिथिनो मोननाय जायाखै। जुदि नोंथांमोनहा मिन्थियो अब्ला आंनो कमेन्टनि गेजेरजों फोरमायहरब्लानो जाबाय। आरो बिथां मेन्डेला ब्रह्मनि फिसालाजों बिथां मेन्डेला ब्रह्मजों मोखांखौ सेम नुगोना नुवाखै नोंथांमोना कमेन्टनि गेजेरजों फोरमायहरदो। आरो बिथां मेन्डेला ब्रह्मनि फिसालाखौ नोंथांमोनहा इयुनाव बर' सावथुन मुलुगाव फाव खालामनाय नायनो लुबैगोन ना लुबैया, बेनि सोमोन्दैबो कमेन्टनि गेजेरजों फोरमायहरदो। आपडेटआ बेखिनिल'सैमोन। नोंथांमोनहा आंनि बे चेनेलखौ दासिमबो साबस्क्राइब खालामाखैब्ला चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै लाब्लानो जाबाय।